ओरैनोथ' मोनथाय गैयै मानसिनोथ' हा होआ आरो हाखौ बिपिएफआ 34% बिपिएफनि टाइमाव 34% मानसियाल' बर'फ्रा हा दङमोन 66 मानसियानो हा गैया दिनै बे 66%खौबो माब्रै हानि बिगोमा जानो हागोन बेनि थाखायनो जों खामानि मावगासिनो दङ जायनि जाहोनाव जोङो लेन्ड मेलाखौ बानायदों लेन्ड मेलायाथ' सोरबा लिडारनि थाखाय बानायाखै सोरबा व्यक्तिनि थाखाय बानायाखै गावबागाव बयबो आवगायबोनांगोन बेफोर खामानिखौनो बिपिएफनि समावहाय 17 बोसोर होनाय जायाखै बा मावनाय जायाखै बिथांमोना जौ जुवा ड्राग्स बायदिसिना माने सेंग्रा सिख्लाफोरखौ नंखाय लामाजों हान्थिनायनि मेला फाथिनानै समाजखौ नस्थ' खालामबोदों दा बेखौ लुखांफिननाया गोरलै खोथा नङा सासे मानसिया मोजां लामाजों थांनायखौ थाब गाज्रि लामाजों दैदेनलांनो गोरलै खिन्थु गाज्रि लामाजों थांनाय मानसिखौ मोजां लामाजों लाबोनाया एसे गोरलै नङा बिराद गोब्राब जायनि थाखाय जोङो दा बाब्राबबाय थादों मोजां लामायाव जोंनि मोनथायफोरखौ मोननायजों लोगोसे आवगायलांनायनि थाखाय बे बेलायावहाय सोरबाया दा हमनानै ला बिपिएफनि मानसिफ्रा जोंखौ होनदों इलेक्सन खालामनाया बारा जादों मा होनदों इलेक्सना नोंसोरखौ खालामनांगोन मानोना नोंसोरो दिनै फरेस्ट हारफोरखौ इनक्रस खालामनानै गावसोरो मा होनो माहाजोन जाबाय बा हानि बिगोमा जाजोब्बाय खिन्थु जोंनि जनसाधारना दिनै हानि मोन्थायखौ मोननो हायाखै खिन्थु बिथांमोनानो दिनै गावसोरनि बिपिएफ मानसिफोरखौ जेसेबां हादानावहाय दा इलेक्सन जानाय मानसिफोर दङ मेक्सिमामानो बिपिएफनि मानसिफोर बिथांमोना हा थाखानानैनो हाग्रायावहाय जोंनि गभर्नमेन्टखौ माने स्टेबोलनिफ्राय माने मा होनो बोख्लायनायनि थांखिजों बिथांमोना माने एसे मानसिफोरनि गेजेराव गाज्रि आबहावा सोरजिनायनि थांखिजों बिथांमोना हाग्रा दानदों माबा माबि खालामदों जायखौ जोङो प्रटेक्सन होनो गोनां जादों खिन्थु बिथांमोननि बे हाग्रा दानब्रबनायाथ' हानि मोन्थायजों सोमोन्दो गैया बिथांमोना गभर्नमेन्टजों चेलेन्ज खालामनायजों लोगोसे जोंनि इनभाइरनमेन्टखौ नस्थ' खालामनाय जोंनि पलिटिकेल इनभाइरनमेन्टजों लोगोसे नेचारेल इनभाइरनमेन्टजों लोगोसे समाज बेबस्थाजों लोगोसे गासैखौबो नस्थ' खालामनायनि थांखिजों बिथांमोना बे खामानिखौ मावबोदों। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं बारा नङा फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।